बालाबारियाव खाथि खाला थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोल रायजो जानाय बर' रायजो राजाफोर दं बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जाबाय आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन खिन्थु जोंहा भाग्यआनो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट एसटि आरो ट्रेडिशनेल फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट होननाय आयेन पास खालामनाय जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोननायनि बेब'स्थाखिनि खालामबाय आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जायफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पाट्टा होगोन हा मोनथायखौ होगोन होननानै आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय मानोना दिनै धेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोल गुटि फरेस्ट एलेकाबाबो बेवहाय इतिमध्य हा गोबांनोनो होनाय जाबाय दिनै माखासे बे बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन जों आसा खालामदों बे धेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पाट्टा मोनगोन आरो हानि पाट्टा मोननाय माने जों स्थायि भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जोंनो हा नांगौ बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिफ्रा हा गैयाबा थांना थानो हाया दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायि भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ साबायखर होदों दिनैनिखौ डिटेल्सआव बेसेबां दासिमहालागै मोनाखै खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि होबाय बाखि गोबां दंबावो खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जादों दा नैबे ओनसोलाव मोनसे बारहावा बारबाय थानायखौ जों नुनो मोनो जे एभेक्सन जागोन होननानै एभेक्सन दिनै बायदि हा पाट्टा होबाथ' एभेक्सन जानाय प्रश्नआनो फैया प्रसाराथ' जायो प्रसार खालामगासिनो थागोन एभेक्सन जागोन हारिगोन होननानै खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं आरो हानि कागज होबाथ' एभेक्सन खालामनाय प्रश्न फैया कारण बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो नैबेयाव सनितपुरनि सानजा ओनसोलाव सतिया समस्तियाव दिनैसिमबो माखासे हानि बेबस्था दा बेखौ खालामनाय जागोन बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै इतिमध्य सतिया समस्तियाव गोबां बाखि दंबावो हानि पाट्टा खिन्थु बिश्वनाथ समस्तिनि भितरथ' फ्राय जोब्बाय ओमफ्राय गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय बेवहायबो सतिया समस्तिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय किसु गोबां बाखि दङ खिन्थु बेखौबो होनाय जागोन वाइल्ड लाइफआ एक्सुवेलि प्रप'ज होनना बुंदों बे खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायी होनाय जायाखै जास्ट प्रप'जाल होदों जायाबो जानांगौ सरकार खिन्थु रिकगनिसन होआखै दासिमहालागै बेनिखायनो जों आसा खालामदों जे जिखिनि एरियाखौ वाइल्ड लाइफ होननानै प्रप'ज खालामदों बेखिनि एरियायाव थानाय रायजो राजाफोरखौ हानि पाट्टाखौ मोनगोन सानफ्रोमबो जिबौहा आथिं दं नामा होननानै नायो दाने हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोरनि जिथु सासन बे सासन खालामनाय समाव गावनि बेक्ति स्वार्थनि बादै रायजो राजानि जौगानायनि जेबो खामानि मावाखैमोन जेबो सिन्था खालामाखैमोन जिखिनि मावदों गावनि बेक्तिनि थाखाय आरो बेनिखायनो दिनै बिथाङा गावआ मावनायखाय मालायखौबो बेबायदि मावदों नामा होनना सन्देह खालामनानै प्रसार खालामदों बिथांमोननि बुंनाय जेबो सैथोथा गैया कारण प्रमद बर'आ जिखिनि खामानि मावदों रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय हाग्रामा थांनाय 2 बोसोराव जिखिनि मावदों हाग्रामा महिलानि 17 बोसोराव बेखिनि खामानि जायाखै কথা দি কথা ৰাখিব পাৰিলোঁ ইলেকশ্যনত আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ প্ৰতিশ্ৰুতি আমি ৰক্ষা কৰিব পাৰিলোঁ মনটো খুব ভাল লাগি আছে ভূমিপুত্ৰসকলে মাটিৰ টাইটেল পাইছে ইয়াতকৈ আৰু ভাল দিন কি হ'ব পাৰে আজি কিমান সংখ্যকক দিয়া হ'ল 632 জনক দিয়া হৈছে সবৰ কাৰণে দিয়া হ'ব কিয় চাহ জনগোষ্ঠীক দিয়া নহ'ব সবক দিয়া হ'ব ভূমিকা চলি আছে তেখেতসকলৰ ক্ষেত্ৰতো ভূমিকা নাই চলা বুলি কোনোবাই কৈছে নেকি আপোনাক কোনোটো মানে হোৱা নাই বাৰ্তা জাৰি হোৱা নাই যে তেখেতৰ কাৰণে চলা নাই সবৰ কাৰণে চলি আছে একদম পাবই পাব ভাই মইতো ইয়াতে বিধায়ক না মই কেনেকৈ তাত কথা কম হ'ব सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जे बेलस्रि बे ओनसोलनि जि 2000
मायथाइनि आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानाय जि फरेस्ट डिवेलार एक्ट बेबायदि बर'फोरनि जि बेयाव हानि मोनथाय मोनैया गोलाव समनिफ्राय सोलिबाय थादोंमोन दा बेखौ आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव लोगोसेनो बे ओनसोलनि MLA अर्थात मिनिस्टार अशोक सिंगाल सार बिथांमोननि जि गोख्रों नाजानाय आरो लोगोसेनो BTR एकर्डजों जि दफा मथे फैफानाय फरेस्ट डिवेलार एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिखिनि दफा बे दफाफ्रा दिनै एसे आरोबाव आवगायनानै दिनै फरेस्ट लेन्डनि हाखौ अर्थात फरेस्ट डिवेलार एक्टनि आयेन बायदियै फरेस्ट लेन्डनि जा सेटेलमेन्ट होनाय इन्टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिया दिनै नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लायाव जादों आरो बे नैथि खेबनि हा राननाय हाबाफारियाव सेटेलमेन्ट होनाय हाबाफारियाव दिनै 632 न'खरनो बेखौ होनाय जाबाय दा बेयाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोननि जि मावनाय सरकारनि जि उद्देश्य बेखौ जोङो बरायदों आरो बेयाव गोबांथार जिखि बर' हारिया गोलाव समनिफ्राय रायजो जानानै दङमोन आरो बे रायजो जानाया फैबाय थानाय गोलाव समाव गावनि जि हा बेखौ मोनथाय हिसाबै मोननानै गाव जि इन्टाइटेल मोनबाय बियो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो बे रोखोमनि जायफ्रा आदार मोनबावनो दङ थाबावनाय बेखौ दिनैनि मेलनि गेजेरजों DCआ अर्थात सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायदों ADCआबो फोरमायदों दान मोनसे बा मोननैनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामजोबनो हानाय परिबेकखौ जों बानायगोन दा बेयाव आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजा ओनसोलनि मानसिफ्राबो गोख्रोङै बेयाव हेफाजाब होनांगोन जेखिनि बिथांमोना मावनो लानाय बेखौ मोजां रोखोमै हेफाजाब होनानै बिनि इन्टाइटेलमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो मोजां रोखोमै बे रोखोमनि आबहावाखौ गायसननाय परिबेकखौ बानायनो नांगोन आं बेखिनिखौ बुंबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानफ्रोमबो बेखौनो आसाम सरकार भारत सरकारनो इभेन भारतनि राष्ट्रपतिनो थांनाय गोलाव समाव फरेस्ट डिवेलार एक्टखौ बर'फोरनि सायावबो जोंनि जिखिनि हानि मोनथाय बेखौ मोननांगौ होननानै दाबि खालामबोबाय थानाय जादोंमोन आरो बियो हसा हसि जाफुंफैदों बेनिखाय बराय